सासे बोराया ओरैबायदि जादों आरोना खेबसेहाय बे समावथ' आं बिराद फाग्लामोन ना बारल' बाला होफुनाय सासे बोराया जोंनाव जौ लोंनानै फैदोंमोन आरो माबा मोनसे जाया थाङाबो फैयाबो नांला बंसा बुंफैदोंमोन आरो बे बोराया एसे सेंग्रायाव हाबा जागोन आरो मानसिया एसे रागा खरायानो खिन्थु बिराद जोंहा लेखा फरायगासिनोमोन होमबा आंबो क्लास 7 ना 8 मोन आरो जा एग्जामनि लेखा हैगासिनो बाहाय जौ लोंनानै फेतेर बुंबाय थाबाय बाबाजों हेबबाय थाबाय दाना हेबनानै मा जाखो आंबो बिराद जोंबायना बाबायाबोथ' जोंना फ्रि मानसि जेबो बुङासै दाना बाव आं ओरैबादि बायसिना बुंहैबाय आरोना बे बोरायखौ बावनो बाबाजोंबो बुलायहां आंजोंबो बुलायहां नाथुर डाइरेक्ट खेबसेनो बे बोरायखौ गांगा फोदों दे आं बारनानै आंखौ जेबो रोङा मोनदोंमोनदां बे बोराया ओइ सालाबो उन्दै माथ्र' नुग्रा नंलायलायदोंमोनदां खेबसेनो आङो गिदिंनानै बेखौ माबादों दै गिदिंनानै आङो माबा मोनसे गिदिंनानै आं बेखौ एग्जामना कट होदोंमोन बेखौ गिदिंनानै आं उदैयाव नांदों आरो बेनावहाय ओमफ्राय बेयो बेसेबांबा गोबाव सिखारनो हायाखै दे बे बोराया आं ओंखायनो बुलायनो गियो मानसिफोरजों आं मानो गियो होमबा मानसिफोरजोंथ' बुलायनो हायो खिन्थु नोङो थैलाबायोबा माबा मोनसे जायोबा आं सानो आरो सोरबा जेनेबा बुलायलाबायो गावनि रागाजों ओजों आरो बे मानसिया माबोरै जोगोन माबोरै खालामगोन माबोरै माबागोन बेखौ साना आरो मानसिफ्रा बे सोरबा उदै गेन्द्रा लोदोदो मानसिफ्रा बुलायोना बिदिनो नाथ्रोद आंखौथ' मिनिनो ओंखारो जुदि बिदि बेनि मानसिनावबा मा रोंखोमानानै थानाय दं बेखौ मिथिया ओइ बासनो नोङो बिदि ल' लाला नाद्रुद जानायाव ओइ बासनो नोंखौ गिदिंनानै खेबसेनो बिखायाव जोलाबायबा माबा मोनसे जोयोबा गिदिंनानै होमबा नोङो मा जागोन दाया सोरनि दायाथ' नोंनि ओंखायनो गिनांगौ आरो दानि बोथोराव बुलायबा हायो मानसिया नाथाय दानि जुगाव केस होनाय माबा होनाय बेखौसो मिथिगौ दै दानि जुगाव बुलायबा हायो बुजिबाय बिसाराव कर्टआवसो लिङो बुलायनो हायोब्रा खिन्थु आङो बुलायनो गियो दै सासे मानसि बोराया खेबसे थैहाबनाय बादि जानायखायनो आं दा बुलायनो गियो आरो आं गामिनि बे सेंग्राफ्रा बिराद बुलायखांबाय आंजों समान आरो साथाम गाहाम आंखौ बेंनानै बुयोमोन उन्दैयाव जों बिराद बुलायोमोन आरो खिन्थु आंना उन्दैनिफ्रायनो मालायनि बादि आखाइ आथिं सौनाय गैया दै आंना खेबसेनो गिदिंनानै जोनाय खेबसेनो सिखा सिखि सिबलाबायनाय उन्दैनिफ्राय नालाय बेबादिखा दै सोरबाया जुदि बुलायनांगौबा बे थैफ्लांबा आं बेखौ सानो आरो जुदि थैहाबोबा आं सानो आरो जेनेबा केस बायदिसिना थांनांबा आं सानो ओंखायनो आं मानसिफ्रा हाजार आंखौ बुंबाबो बखिबाबो बुलायनो होनबाबो आं सिरियास थायो आरो गिनांगौ दानि जुगाव बुलायनो होनबानो बुलायनो हाया बुजिबाय नोंखौ केसआव माबायाव लाङोबा बेखौ साननांगौनि गोबां बायद' दं गोदोनि समाव बिदि केस गैयामोन हायोमोन बुलायनो दानि समाव हाया बुजिबाय दानि समाव रागा खरा बुलायनो गोरों जादों हाया दानि जुगाव बुलायनो हायोब्रा मानसिया जिउआव मिथिबाय बुलायनो हायो होननानै बुलायनो लानाङा सोरबाया नोङो माबा मोनसे रोंखोमानानै थायो नोंखौ दुब्ला माबा मोनसे गिदिंनाय बे एग्जाम माबा मोनसे खालामनानै होबा नोंलाय मा नोंनि बे उदै गेन्द्रा सौलायालाय मा घन्टायाव सोलिगौ बेथ' हायाना नोङो गिदिंना माबा मोनसे टनिकआ माबा मोनसे फरमुलानि होबा नोंलाय मालै बाबु सेस दुब्ला होयोबा नोंनि बे सौला उदै गेन्द्रा खरायालाय मा जानोसि नोंखौ माबा मोनसे गिदिंनानै नोंखौ जायगायावनो गिदिंनानै सोर गिदिंनानै सौर जायगायाव दोनबा नोंखौ मा खालामनोलाय मा खालामनो नोंनि बिराद खरा सोलियाबाबो मिथिबाय थैनो थांबासो आयै जागोन नोंनि दा खरा सोलिया मिथिबाय मानसिया मा रोखोमानानै थायो मा रोखोमानानै थाया सिखा सिखि लावथि सिबनानै नोंखौ जायगायाव बुब्लाबो दोननो हागौ बुजिबाय आंनि जिउआ जोबथों होननानै रागाखौ रागा देखायजाया बुजिबाय मानसिया जिउआव मा रोंखोमाया नोंनि जौ लोंनानै रागा खरा हिमर रागा दं बडि बिल्डार होननानै जानाय नङा बि बुजिबाय नोंखौ गिदिंनानै नोंखौ मा खालामगोन दा बे मानसिया रानखेङा जाथों उन्दैयानो जाथों बुजिबाय मा खालामगोन बे मानसिया नोंखौ जायगायावबो थैहोनोबो हागौ बुजिबाय नाथाय नैबेखौ सानग्रोनांगौ